खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव नोंथाङा जुदि क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय जुदि सासे सुबुंब्ला नोंथाङा गारि जुदि सालायोब्ला बे समाव सांग्रां जादो। गोरोन्थि लामाजों नोंथाङा जुदि हान्थियोब्ला बे समाव नोंथाङा सांग्रां जादो। सांग्रां जायाब्ला बे समाव नोंथाङा DTOनि आखायाव गोग्लैनो हागौ, पुलिस बिफाननि आखायाव गोग्लैनो हागौ। नोंथाङा थारखौनो खोनादों। बे समाव नोंथाङा क'क्राझार जिल्लानि जुदि थागिबिबा, क'क्राझार ओनसोलनि नोंथाङा जुदि सुबुंब्ला बे समाव रं साइडजों बबेबा मोनसे जायगायाव सर्टकाट होनानै नोंथाङा थांनो नागिरदोंबा बे समाव नोंथाङा सांग्रां जाखादो। सांग्रां जायाब्ला बे समाव नोंथांखौ बे समाव DTO बिफान आरो बे समाव क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना बे समाव नोंथांखौ फाइन खालामनो हागौ। नंगौ, बे समाव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव रैखाथि बिफान आरो हान्था मेला बिफाना सांग्रांथि जादों आरो सांग्रांथि जानानै गोबां सुबुंफोरखौनो थार लामा दिन्थिनो थाखाय मोनसे एवारनेस हाबाफारि होनो थाखाय सिगांनायखौ नुनो मोनदों। नंगौ, बे समाव गसाइगाव ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव क'क्राझार जिल्लानि हान्थामेला बिफाना बे समाव सांग्रांथि होनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै DTO बिथां धजेन्द्र बसुमतारी, बे धजेन्द्र बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरखौ बे समाव रं साइडजों सर्टकाट होनानै बबेबा मोनसे जायगायाव थांनो बा रं साइडजों थांनाय सुबुंफोरखौ लाखिनानै बिथांमोनखौ सांग्रांथि होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा खावलायदों जे बे समाव बेफोर आयदाफोरखौ थामहिनबा बबेबा मोनसे जायगायाव सर्टकाट होनानै जुदि रं साइडजों थांनानै गावनि आगोमा जिउ, बे आगोमा जिउखौ जेन फोजोबना लाया, बेनि थाखायनो सांग्रांथि जानांगौ होननानै बिथाङा खावलायदों आरो रायजो राजाफोरखौ बिथाङा बुंथिदों जे बेफोर हाबाफारि, बेफोर जाय बिथांमोना रं साइडजों थाङो, बे रं साइडजों गारि सालायग्राफोर, बे गारि सालायग्राफोरा बन्द जानांगौ आरो रायजो राजाफोरा बेनि सायाव मोनसे सांग्रांथि थाथारनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायदों बिथां धजेन्द्र बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनफ्रोमबो क'क्राझार जिल्लानि मोनफ्रोमबो जायगायाव चेकिं खालामनाय हाबाफारि, बे हाबाफारिया जोबनाय गैयै सोलिबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धजेन्द्र बसुमतारी बिथाङा। बे समाव गोबां सुबुंफोरखौनो गोरोन्थि लामाजों सर्टकाट होनानै गोरोन्थि लामाजों हान्थिनाय, बे हान्थिनायखौ नुनो मोनो। जाय समाव जानाङाथों बा इसोरा दा खालामथों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां धजेन्द्र बसुमतारी बिथाङा जे बिथांमोननि गेजेराव जा हरखाबै जेन जाब्रथाय जेन दा जाथों, बेखाय बा बैफोरखौ नोजोर बोनानै बे समाव क'क्राझार जिल्लानि रैखाथि बिफान आरो DTO बा हान्था मेला बिफान, बे हान्था मेला बिफान बिथांमोना बे समाव सांग्रांथि होनाय हाबाफारि होनायखौ बे समाव नुनो मोनदों। दानिया फैदो बिथां क'क्राझार जिल्लानि DTO बिथां धजेन्द्र बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय। नैबेहाय जोङो नैबे गसाइगाव एरियायाव थांनाय 7 दिन जोङो माने बे रं साइड गारि सालायनायखौ चेकिं खालामगासिनो दङ। दा बेयावल' नङा, जोङो क'क्राझारनि फुरा जिल्लायाव बांसिनै जों नैबे गसाइगावनि नै सापर्ट ब्रिजनिफ्राय श्रीरामपुरसिम बेयाव जों बांसिन नोजोर होदों। ओजोंहाय जैमा एरियायाव थाहैबाय। दा बाहाय मा नुयो, बहुदा माने रं साइडआव गारि सालायो, बहुद गिथावना। दा बेखौनो जोङो होबथानो खोब गोसो गोरबोनिफ्राय नाजागासिनो दं पुलिस प्रसासन, जिल्ला प्रसासन, जोंनि हान्थामेला बिफान जयै जोङो बेखौ जिखुनु प्रकारै होबथानो जों नाजादों। बेवहाय जोंनो खिन्थु रायजो राजाफ्रा सापर्ट होआब्ला जों बेवहाय साक्सेस जानाय नङा। दा बेवहाय बाथ्राया ओरैबायदि जे खाथियाव नैबे नङा आंना खाथियावनो होननानै सोरबा जुदि सर्टकाट खालामनो रं साइडजों गारि सालायोब्ला बे 2 मिनिट टाइमखौ बासायनो थांनायावनो माने बायचान्स जुदि एक्सिडेन्ट जायोब्ला बे 2 मिनिटनि थाखाय 2 मिनिटआथ' बाद होदो, सारा जिउ बे माने न'आव सौहैयाबो जानो हागौ। दा बे खोथाखौ जोङो गोसोआव लाखिनांगौ। जोङो बयबो
नैबे रं साइडआव गारि सालायनाय जिथु हुदा बे हुदाखौ जों गारनांगौ सारा क'क्राझार जिल्लायाव रावबो जाहाथे रं साइडआव गारि सालाया जों बेखौ माने थि खालामनो बेखौ जों माने सियर खालामनो जों नैबे हाबाफारिखौ लादों आरो लाबाय थागोन दा नैबे बिथांमोना रं साइडआव गारि सालायनाय रं साइडआव गारि सालायनायाव बाहाय गोबां मानसिया अबथिरा जिउ गोमाबाय बेखौ जों बयबो मिथिगौ बिसोरबो मिथिगौ दा बिनि उनावबो बिथांमोना भुल खालामबावदों